So hello लोगोफोर लाइमोननि लाइजाम YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ जोर बरायबाय। तो बिदिब्ला जायफोरानोखि PM किसान सम्मान निधि योजनानि बेनिफिशियारि एबा मोनगिरि सो बिदिब्ला दिनैनि बे भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां आपडेट लानानै फैनाय जादों। जुदि नोंथाङा PM किसान योजनानि सासे बेनिफिशियारिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो, मानोना जायफोरानोखि PM किसान सम्मान निधि योजनानि बेनिफिशियारि बिथांमोना दा बोसोराव 6,000 नि सोलायै मोनगोन 11,000 रां अर्थात 11,000 रां। तो बिदिब्ला बियो आबादारि बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां। सो बिदिब्ला मानो मोनगोन माबायदि मोनगोन गासैखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। सो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासेल' नायलांदो। नोंथांमोना नायगासिनो दं YouTube चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। आरो जेसेबां हायो नोंथाङा बन्धु लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामहरदो, जाहाथे बयबो बेनि बेनिफिटखौ लानो हायो। बिदिब्ला नोंथांमोना बयबो मिथिगौ PM किसान आसनिनि जाय रांखौ आबादारि बिथांमोननो मिरु सरकारा आबादखौ साबसिन हामसिन खालामनो थाखाय बोसोराव 6,000 रांहाय होनाय जायो। नाथाय दा बे 6,000 रांनि सोलायै हादरनि बैसोर आबादारि बिथांमोना मोनगोन 11,000 रां। माखासे हादोरारि रादाब बिजोंनि गेजेरजों बैफोर खौरांखौ मदि सरकारा फोसावनायखौ नुनो मोनदों। तो बिदिब्ला खौराङाव मा बुंदों फैदो नायनानै नोंथांमोना नुनो मोनदों हादोरनि मुंदांखा निउस चेनेल इन्डिया टिभि निउस चेनेलनि गेजेरजों बे रादाबखौ फोसावनाय जादों। नोंथांमोना नैबे आर्टिकेलखौ फरायनानै बे गासै खोथाखौ डिटेल्सआव मिथिनानै लानो हागोन। तो बिदिब्ला बेवहाय लिरनाय दङ PM किसान सम्मान निधि किसानों को 6,000 रुपये के अलावा मिलेंगे 5,000 रुपये, जाने ये क्या ये योजना। तो बिदिब्ला नोंथांमोना बेखौ गाहायाव फैब्ला नोंथांमोना गासै आर्टिकेलखौ बेवहाय आबुङै नायनानै लानो हागोन। तो बिदिब्ला बेवहाय लिरनाय दङ नई दिल्ली प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना के तहत मोदी सरकार किसानों को सालाना 3 बराबर किस्तों में 6,000 रुपये देती है। दानिया नोंथांमोना जायफोर बिथांमोनानोखि PM सम्मान निधि योजनायाव बेनिफिशियारि नाम लिस्ट दंब्ला नोंथांमोना मिथिखागोन। बेवहाय नोंथांमोननो 2020 बोसोरावहा 6,000 रां होनाय जादोंमोन। बेनि थांखियानो जाबाय 2022 नि सिगां जायफोर बिथांमोना आबादारि बिथांमोना जाहाथे गावनि आबादखौ गावनि फसलखौ 2 गुन बारायनानै दिहुननो हायो, बे थांखिजों बे 6,000 रांखौ नोंथांमोननो होनाय जादोंमोन। दानिया बेयावदि नोंथांमोना फोरमायनाय जादों 11,000 रां होगोन होननानै। दानिया बे 11,000 रांखौ मानि थाखाय होनाय जागोन, मा थांखियाव होनाय जागोन, नोंथांमोननो बेवहाय गासैबो डिटेल्सआव फोरमायनानै दङ। तो बिदिब्ला नोंथांमोना नायदो, नोंथांमोननो 6,000 जों लोगोसे एक्सट्रायै 12,000 रांखौ होनाय जागोन। बेवहाय फोरमायनाय दङ सरकार अब किसानों को 6,000 रुपये के अलावा अलग से 5,000 रुपये दे सकती है। ये पैसा किसानों को खाद खरीदने के लिए दिया जाएगा। तो बिदिब्ला नोंथांमोना नायदो, नोंथांमोना जितु आबाद मावदोंमोन ना, बे आबाद मावनायखौ दानिया नोंथांमोननो थाखाय जितु हासार नांगौ, बे हासार बायनांगौ दङ। तो बिदिब्ला बे हासार बायनो थाखाय नोंथांमोननो एक्सट्रायै 12,000 रां होनाय जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। तो बिदिब्ला दानिया वर्तमान में सरकार बड़ी फर्टिलाइजर्स कंपनियों को सब्सिडी देती है, लेकिन अब सरकार के योजना खादी सब्सिडी को कंपनी को देने के बजाय किसानों को सीधे बैंक खाते में देने की है। तो बिदिब्ला नोंथांमोना दानिया नायदो, नोंथांमोननि बे रांखौ डाइरेक्टलि नोंथांमोननि बैंक एकाउन्टआव ट्रान्सफार खालामनानै हरनाय जागोन आरो बेखौ रावनोबो केस थाखा होनाय जानाय नङा। नोंथांमोननो डाइरेक्टलि जायफ्रानोखि बेनिफिशियारि बिथांमोननि बैंक एकाउन्टआव ट्रान्सफार खालामनानै हरनाय जागोन। बेवहाय लिरनाय दङ नोंथांमोना नुनो मोनदों केंद्र सरकार डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर अर्थात DBT के जरिए किसानों को बैंक अकाउंट में पैसे भेजने के लिए विचार कर सकती है। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो, दानिया बेबायदिनो एकाउन्टआव ट्रान्सफार खालामनानै हरनाय जागोन नोंथांमोननो बोसोराव 11,000 रां। अर्थात बेयो मोननै सेक्सनाव हरनाय जागोन नोंथांमोननो सिजन मोननैयाव। बिथांमोना जायफोर बिथांमोनानोखि मेसेङाव आबाद मावो बिथांमोननि थाखाय, आरो जाय मोनसे समा जाबाय जायफोरा दैज्लाङाव खामानि मावगोन, दैज्लाङाव आबाद मावगोन बिथांमोननि थाखाय। अर्थात मोननै किस्तियाव बेखौ होनाय जागोन, मोनसे मेसेङाव आरो मोनसे दैज्लां बोथोराव। स' बिदिब्ला बेबायदि मोननै किस्तियावहा बे रांखौ नोंथांमोननो 11,000 रां होनाय जागोन। तो बिदिब्ला नोंथांमोननो बेखौबो फोरमायनानै होखानि आसामनि बेनिफिशियारिफोरनि 6th इनस्टलमेन्टआ दाबो जाथ'वाखै, मानोना आसामाव सोलिनाय गुबुंले आबहावानि थाखाय बे रांखौ आसाम सरकारा बन्द खालामनानै दोननाय जादों। जुदि समफोरा गासैबो सल्युसन जायोब्ला नभेम्बर दाननि लास्ट तारिखफोरथिंजाय बे रांखौ मोननो हानायनि सम्भावना दङ। आरो जायफ्रा 5th इनस्टलमेन्टखौ मोनाखैमोन, नोंथांमोनाबो जुदि आधार नाम्बार बेंक डिटेल्सफ्रा थिग दङब्ला 5th इनस्टलमेन्टखौ थाबैनो मोननायनि आसा दङ। जुदि डकुमेन्टसफ्रा कारेक्सन नङाब्ला गासैखौबो नोंथांमोना दानो भेरिफाइ खालामनानै ला। दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। जुदि मायबाफोर दङब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय मोनसे लाइक खालामदो, आरो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो।